बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सायख'जायो 1986 आव बे समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जाने पलिटिकल डिमांड क्रिएशन ऑफ बडोलैंड स्टेट नॉर्दर्न बैंक बेनिफ्राय साउदार्न बेंकआव बर' डमिनेटेड ट्राइबल डमिनेटेड ओनसोलाव मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जानोखि बर'फोरा एसटी जानो लुगैनाय 92 जानोखि सात्र डिमान्ड बेखौ लानानै जा आन्दोलन जागायजेनदोंमोन बे जागायजेननायाव एबसुनि जानोखि हाबाफारि हिसाबै 2 मार्चआव मोनसे गण आन्दोलन मास मुभमेन्ट घोषणा खालामखांनायनि उनाव बेनि उननि जानोखि आन्दोलननि हाबाफारिफोर 12 जुनाव एबसुनि जर्ज फिल्डआव मोनसे हाबाफारि लादोंमोन मार्च रेली बे मार्च रेलीआव बाहागो लानाय न'आव थांनाय समाव टिहु सकआव माखासे सभिनिस्ट मानसिफ्रा बे समनि एबसुनि जानोखि बीपीएसनि जानोखि बर' जातिनि जा आन्दोलन बुहुमनाङै जानो मिथिजानाय वर्ल्ड वाइड जानो माने मिथिजानाय बे आन्दोलनखौ माखासे सभिनिस्टिक आसामनि बिथांमोना माने सेबोटेज खालामनाय सेस खालामनो नागिरनाय बेनि हाबाफारि हिसाबै बिसोर प्रि प्लेन फुङाव फैबाय हाजार हाजार मानसिफ्रा गारिजों हाजार हाजार गारि फैबाय उनाव गिदिंलांनाय समाव टिहु सकआव सुथुरफोरा बे सभिनिस्ट माखासे बिथांमोना खुबैनानै अन्थाइजों खुबैनानै खोख्लैहोयो बेयावनो जिउ गोमानांगौ जायो दिनै एबसुनि जानोखि बे समनि आन्दोलननि जानाय हाबाफारि दाबि सुजित नार्जारिया मुंख्लं जानांदों बेनि जानोखि सिमां एबसुनि बीपीएसनि बर' रायजोनि जानोखि सिमां बड'लेण्डआ मोनाखैब्लाबो बड'लेण्डनि खाथियाव मोनहैनाय दिनैनि दिनाव 1993 आव बीएससी जाबाय 2003 आव बीटीसी जाबाय दा बीटीआर जाबाय बेजों लोगोसे बे समनि बड'फानि जानोखि सिमां एबसुनि जानोखि दाबि ब्रह्मपुत्रनि खोलाहा जानोखि ट्राइबेलफोरनि बर' ट्राइबेलफोर लोगोसे दस्रा ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव डिस्ट्रिक्ट काउन्सिल बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनियाबो दिनै दाख्लै 2020 मायथाइयाव मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आसाम सरकारा दाना होनायनि बे दाबियाबो सुफुंबाय बे दाबियाबो माने फुलफिल जाबाय दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला सुक्तिनि गेजेरजों बीटीआर सुक्तिनि गेजेरजों फैदों बेजों लोगोसे इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशना खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 निफ्राय 18 जुलाइनिफ्राय दाजेननायनि उननिफ्राय जा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै मोननो हाबाय बे समनि एबसुनि जानोखि दाबि बे डिस्ट्रिक्ट काउन्सिला जोनोम जाबाय दाथ' एसे साबसिन जाबावबाय बर'आनो हारसिं खुंनाय मोनसे अट'नमास काउन्सिल जाबाय आसा खालामो कार्बि आंलं जानो एसटी बे मोनथामा पलिटिकल डिमान्डमोन बाकिया ससिय' इक'नमिक बा डेभेलपमेन्टेल जोंनि इसुमोन दाबिमोन जोंनि राव हारिमु गोजौ लांनाय लोगोसे लेंगुवेज लिटारेचार लोगोसे मिडियामनि दाबिफोर बेजों गासै 92 दा नैबे मोनथाम पलिटिकल डिमान्डखौ लानानै उननि फारसे जा आन्दोलन कार्बि आंलंनियाल' दंसै दा कार्बि आंलंनिया बीटीआर एकर्डआव फैबाय बेनि आगोलाव बीटीसी एकर्डआवबो फैदों आं दिनै बुंनो लुगैयो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों कार्बि आंलंनि दाबियाबो निश्चय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा थाबैनो बेखौ मावफुंगोन आरो दिनै सुजित नार्जारिनि जानाय थैनाय सानाव जानाय मार्टिर्स सुजित नार्जारिनि थैनाय सानाव जोङो दसे उनाव जोङो बड'फा इउएन ब्रह्मनि जानोखि स्टेचु बे स्टेचु जोङो बिबार बावगोन बेजों लोगोसे सुजित नार्जारिनि जानोखि फट'आव माने बिथांनि जानोखि जोंनाव दङ बे फट'आव जोङो काउन्सिलनिफ्राय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशननिफ्राय नैबे गुवाहाटीयाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउस खानापारायाव थानाय गुवाहाटीनि बेवहाय जों खालामगोन आं नोंथाङा बेखिनिखौ लानाय थायो गोजोननाय फोरमायबाय गोजोन्थों